लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायना लाबोबाय रायजो राजाफ्राथ' टाइटेल बा थाम्बनेल बा ससे भिडिअ क्लिपआव नुनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ रायजो राजाफोर मैयानिफ्राय आरोना मैयानिफ्रायसो नुदों बे भिडिअखौ हौवा मानसिनि बैसोआ 55 बा 50 जागोन हिन्जाव मानसिनि बैसोआ 45 बा 40 जागोन आरोना बे बोराय बुरि बैसोआवबो फाथैलाय बिसिलानाय जाथाय बे दा गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों फेसबुक इउटुबफ्राव गोबां गोसारदोंना रायजो राजाफोर गोबां भाइरेल जादों रायजो राजाफ्राथ' गोबाङानो नुखाबाय जानांगौ जाय बिथांमोना इउटुबाव भिडिअ बानायनानै आपल'ड होयो जाय बिथांमोना फेसबुकाव भिडिअ बानायनानै आपल'ड होयो जाहाथे बिसोरनिफ्राय गोबां रायजो राजाफ्रानो बे भिडिअखौ नुखाबाय जानांगौ आं नाथाय बे भिडिअखौ मिथिबायना रायजो राजाफोर आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलनि थ्रुयै नायथों होननानै आं बानायाखै नाथाय गोबां दुखु मोनदों मानो होनना बुङोब्ला सासे हौवा मानसिया 55 बा 50 बोसोर जानानै बा सासे हिन्जाव मानसिया 45 बा 40 बोसोर जानानै एसेबां बोराय बुरि बैसोआव फाथैलाय बिसिलायनाय जाथायखौ आं गोबां दुखु मोनदों गोबां नायनानै लाजिनायबो मोनदों बा रागा जोंनोबो ओंखारदों रायजो राजाफोर आंनिफ्राय बुंनो गोनां थांखिया बेसो रायजो राजाफोर मिथिबायना एसेबां बोराय बुरि जालायनानै बिथांमोना न'खराव गोरोबलायनो हादिया मिथिबायना रायजो राजाफोर जेंना जेंसिया सोबाबो जायो मिथिबाय आंनि न'खर बैनि न'खर बा बैनि न'खरावल' नङा मिथिबायना रायजो राजाफोर जाहाथे बेखौ हौवा हिन्जावनि गेजेराव नांलाय खमलाय जादोंब्लाबो गावसोर सानैनि गेजेराव गोरोबलायनो हायाखैबा गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै गोरोबलायनांगौ मानो होनना बुङोब्ला जोंनि बर' समाजनि बा बाथौ हारिनि बा हिन्दु समाजनि मानसिफोरा मिथिबायना हौवा हिन्जाव सानैनि गेजेराव गोरोबलायनो हालाबाथाय बा गोरोबलायनो गोसो गैलाबा मा जायो मिथिबायना रायजो राजाफोर फाथैलाय बिसियो जोंनि हिन्दु समाज बा बाथौआरिनि मानसिफोरा फाथैलायखौ ओरैबायदि इम्परटेन्ट सानो मिथिबायना रायजो राजाफोर बे बोराय बुरि बैसोआव मिथिबाय फाथैलाय बिसिनांगौनि मा गोनांथिमोन बिसोरो मिथिबाय रायजो राजाफोर मा गोनांथिमोन बे बोराय बुरि जानाय बैसोआव फाथैलाय बिसिनो बिसोरथ' गथ' गथाय दं खोमा गथ' गथाय दङबाथ' दालागै बिसोरा बिहामजो मोननानै फिसाला दङबा बिहामजो मोननानै हिन्जावसा दङबा बिजामादै मोननानै जाहाथे बिथांमोना गथ' गथाय फिसौनि मोखांखौनो नुबाय खोमा ना रायजो राजाफोर नाथाय बे बोराय बुरि बैसो समाव मानो फाथैलाय बिसिनांगौमोन बिसोरो रायजो राजाफोर मानो फाथैलाय बिसिनांगौमोन एसेबां बोराय बुरि बैसो जानानै फाथैलाय बिसियोब्ला जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव मोना हाबा जानानै न'खराव गोरोबलायनो हायाब्ला बा हौवा हिन्जावनि बिथोराव मिलायलायनो हायाब्ला फाथैलाय बिसिनायखौ होनबा मा होननानै दबथायगोन बोराय बुरियानो जुदि बेबायदि जानानै जुदि ससियेल मिडियायाव इउटुब फेसबुकनि गेजेरजों ओरैबायदि भाइरेल जानानै देखायोब्ला जोंनि उन्दै उन्दै देरफुनाय फंबाय बिनानावमोन बिथांमोना हाबा जानानै बिसाबोथ' सानसे नांलाय खमलाय जागोन न'खरनि गेजेरावथ' रायजो जायोब्ला बा संसार जायोब्ला एसे एनै गासिबो नांलाय खमलाया जाखायो मिथिबायना रायजो राजाफोर नाथाय बेखौ मा खालामनांगौ मिथिबाय हौवा हिन्जावनि गेजेराव संख्रि बानलुनि गथ' गथाय जायोबा गथ' गथायनि गाननाय जोमनायनि फरायनायनि जाहोनायनि बेफोरखौ लानानै गोबां जेंना जेंसि जायो गोबां दावराव दावसि जायो मिथिबायना नाथाय एसेबां गिदिरसिम थांनाङा मिथिबायना हौवा हिन्जावनि गेजेराव नांलाय खमलाया बारा जायोब्ला गोरोबलायनो हालायाब्ला फाथैलाय बिसिनायखौसो इम्परटेन्ट सानोना जोंनि मानसिफ्रा नाथाय बेसेबां लासिं सिंनि खोथा गोदोनि समाव मिथिबाय फाथैलाय बिसिबाय जेबो ससियेल मिडियानि जुग नङामोन बेबायदि मबाइल सबाइल गैयामोन मबाइलजों भिडिअ खालामनानै भिडिअ खेबनानै ससियेल मिडियाफ्राव आपल'ड होनो फेसबुक इउटुबाव मिथिबाय दाथ' ओरैबायदि मिथिबायना दानि जुगा ओरैबायदि मिथिबाय ओरैबायदि जुग इलेक्ट्रनिक जुग मिथिबायना रायजो राजाफोर दानि जुगा नाथाय बै समाव सोरबा माबा मोनसे गाज्रि हाबा मावदोंबा मिथिबायना सोरबा सासेयाबाबो भिडिअ खालामनानै आपल'ड होखागोनखा बे डाइरेक्ट सियर खोथाखा ना मा होनो रायजो राजाफोर आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादों नामा रायजो राजाफ्रा कमेन्ट खालामनानै खिथाहरलाय सोर मा कमेन्ट हरो आं नायनि एसे रायजो राजाफोर आंनि बुंनाया गाज्रि जादोंना मोजां जादों नोंगोना नङा रायजो राजाफोर बोराय बैसोआव बुरि बैसोआव मिथिबायना फाथैलाय बिसिनायखौ एसेबां इम्परटेन्ट होनना सानो बिसोरो बा जोंनि हिन्दु समाजनि रायजो राजाफ्रा एसेबां इम्परटेन्ट होनना सानो मिथिबायना
बिराद दुखु मोनदों, बिराद गाज्रि मोनदों आं गोसोआव। बेनि थाखायनो बे भिडिअखौ बानायदों आं रायजो राजाफोर। बे भिडिअखौ आं फुङावनो नुदोंमोन मिथिबायना रायजो राजाफोर, मिथिबाय। नाथाय आङो दखानाव थानानै दखानाव हारसिंनि थाखाय आङो दखानाव रावबो बदल होग्रा गैयिनि थाखाय भिडिअखौ बानायाखै। नाथाय आं बांसिन बेलासि समावसो भिडिअखौ बानायदो रायजो राजाफोर। मानो होनना बुङोब्ला बेलासि समाव माने आंना आदानि फिसाला आमाइनि फिसौला आरोना, इयो जोंहानि आमाइनि आइनि फंबाइनि फिसौला। बे आदानि फिसालाया मिथिबायना, बे आदानि फिसालाया जेथिया दखानाव थाफैयो अब्लासो आं बेलासि समाव भिडिअखौ बानायो मिथिबायना रायजो राजाफोर। गोबां खस्थ' खालामनानै भिडिअ बानायो आं रायजो राजाफोर। नाथाय रायजो राजाफ्रा आंखौ अनसायोब्ला आं बेबायदिनो जौगालांबाय थागोन बा भिडिअ बानायलांबाय थागोन। जोंनि बर' हारिनि गेजेराव दुखु सुखुफोरखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन, नोंथांमोननो देखायगोन। सोरबा नुयिखौ आङो आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलनि गेजेरजों आङो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन। जाहाथे रायजो राजाफ्रा आंखौ अनसायबानो जाबाय। आंनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालामना होबानो जाबाय। आरो जुदि नोंथाङा आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आरो जोबथारनायाव जों फंनैसो सावरायबावगोन रायजो राजाफोर। बबे गामिनि आं बेखौ मिन्थिया, आं बेनि थंखौ मोनाखै। नाथाय हिन्जाव मानसिखौ नोंथांमोनाथ' ससे भिडिअ क्लिपाव नुनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ। गोरोन्थियाथ' आंनि बायदिबा हिन्जावनावनो दं दै रायजो राजाफोर, मिथिबायना। ट्रेन फैदों रायजो राजाफोर, एसे दावराव जादों। बेनि थाखायनो दसे इदिनो थाथ'बानो जाबाय, जों सावरायफिनगोन। रायजो राजाफ्राथ' नुखादोंना, हिन्जाव मानसिया जुदि फाथैलाय बिसिनो जुदि लाजियाखैब्ला होमबा इयो मोखांखौ मानो खोबथेना लादोंना रायजो राजाफोर। जोंहा सासे गामिनि आफादगिरिना नेहाथारि, बिथाङा मोखांखौ बोखारना होदोंमोन। नाथाय बे रागा जोंनानै मा खालामदों, मोखांखौसो खोबना लाबावदों मिथिबायना रायजो राजाफोर। आरे मिथिबाय, नों जुदि फाथैलाय बिसिनोनो लाजियाखैब्ला, रायजो राजानि गेजेराव नोंथाङा जुदि हौवाजों गारलायनो लाजियाखैब्ला, अब्ला नोंथाङा मोखांखौ मानो देखायनो लाजिदों? मोखांखौ देखाय ना मा होनो रायजो राजाफोर? मोखांखौ देखाय। नोंहा जुदि फाथैलाखौ बिसिनो लाजियाखैब्ला मोखांखौ मानो खोबथेदों? हो? मिथिबाय आब', नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायफ्लांदोंबा मिथिबाय। आं नोंथांखौ दासिमबो बुङो, नोंथाङा मिथिबाय बैसो जाबाय। बै समाव, दानि समाव नोंथाङा हौवाजों गारलायनो सम गैला, फाथैलाय बिसिनो सम गैला, मिथिबायना। नोंथाङा बे समाव मिथिबाय फिसा फिसौजों मोजाङै अनलायनानै बा फिसा फिसौखौ बेंनानै नोंथाङा रायजो जानायनिसो सम मोनफैबाय मिथिबाय। थैनोसै समाव बोराय बुरि जानानै नोंथाङा हौवाजों फाथैलाय बिसिनाङा, मिथिबायना। बै समाव फाथैलाय बिसिनाया नोंथांना मोजां जायाखै, मिथिबाय। नोंथांखौ गोबाङानो बुंगोन, गोबाङानो सोंखारिगोन, मिथिबायना आब'। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायफ्लांदोंबा नोंखौ आं बुंदो दै आब', नोंथाङा बे समाव फाथैलाय बिसिनाय सम गैला, मिथिबाय। नोंथाङा जेसेबां हायो गावनि हौवाजों, गथ' गथायजों, फिसा फिसौजों मोजाङै अनलायनानै संसार जानायनिसो सम बियो, मिथिबायना। नोंथाङा बे समाव फाथैलाय बिसिनाय, हौवाखौ गारनानै गुबुन मोनसे जायगायाव थानाय बा गावनि न'खराव बिमा बिफानि न'खराव थानाय, बेयो गोनां नङा, मिथिबायना। बेयो इम्परटेन्ट नंला, मिथिबाय आब'। नाथाय नोंथाङाथ' दा फाथैलायखौनो बिसिखाबाय, अबावथो गोरोबबावनो ना? बा हौवानि न'आव अबाव थाबावगोन नोङो दा? ना मा होनो रायजो राजाफोर? अब्ला दिनैनि भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानला, बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।